बाप होता है बेटा बेटा। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय 2021 गोदान बोसोरनि गोदान भिडिअ दायो जोंहा फ्रि फायाराव 2021 नि मोनसे फ्रि इभेन्ट्स आपडेट खालामना होलायबाय। जोङो बे फ्रि इभेन्ट्स आपडेटआव जोङो मा मोननो हागोन आरो माबोरै मोनगोन आरो माबोरै लानो हागोन बे फ्रि इभेन्ट्सखौ जोङो बिनि फारसेनो दिनैनि भिडिअआव फारसेनिफ्राय सावरायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया फैदो जोङो भिडिअखौ सुरु खालामलांदिनि। भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामनो लुबैयोदि नोंथांमोना आंनि फायार गेमिं इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो साइडआव थानाय बेल आइकनखौबो अल नटिफिकेसनाव थुनानै होबानो जाबाय, आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायफोरखौ नोंथांमोना नुनो मोननाय बायदि। दानिया फैदो जोङो भिडिअखौ सुरु खालामलांदिनि। दानिया जोङो फ्रि फायार गेमखौ अपेन खालामनाय लोगोनो जोङो मा नुनो मोनगोन, जोङो नै साइडआव जोङो मोनसे बेनार नुदोंना? नैबे बेनाराव लिरनाय दङ 10 डेज। जोङो 10 डेजनि बिथोराव जोङो बे इभेन्ट्सखौ कमप्लिट खालामनांगोन, मिशनखौ कमप्लिट खालामनांगोन। जोङो बे मिशनखौ कमप्लिट खालामोब्ला जोङो मा मोनगोन, जोङो फैदो दानिया जोङो नायलांदिनि। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ फायार गेमिं इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो साइडआव थानाय बेल आइकनखौबो अल नटिफिकेसनाव थुनानै होबानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामना हो आरो कमेन्ट खालामना हर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ शेयार खालामना होबानो जाबाय। दानिया फैदो जोङो भिडिअखौ सुरु खालामलांदिनि। दायो नै बेनाराव जोङो थुना होदोनि 10 डेजनि। जोङो बेनाराव थुना होनाय लोगो लगिन खालामनाय लोगो जोंहा नै 5 बाउचार जोङो बेखौ क्लेम खालामनो मोनगोन। जोङो आरो बेखौ क्लेम खालामखांनानै जोङो बिनि सिङाव मा इभेन्ट्स खालामना होदों आरो 2021 नि हेपि निउ इयार गोदान बोसोराव जोङो मा आपडेट खालामना होदों आरो मा मोनगोन जोङो दिनैनि भिडिअआव सावरायलांगोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो दायो क्लेम खालामनो मोनदों 5 बाउचार डायमन्ड बाउचार। जोङो बेखौ क्लेम खालामना लादिनि। क्लेम खालामना लाबाय 5 बाउचार। जोङो नै बेबायदि इन्टारप्रेस नुगोन। जोङो मा होदों बेयाव इन क्लासिक रेंक मोड, बेखौथ' दाननानै होनाय बायदि जाबाय बियो। आरो सेकेन्डआव होदों इन क्लासिक रेंक मोड कमप्लिट 3 मेच इन एनि मेप 3। जोङो बेखौ मा खालामनांगोन, नै बेबायदि जोङो बे बिबार ना, जोङो बेबायदि बिबार मोनगोन मेपआव। मा इन क्लासिक अर रेंक मोड, जोङो मेपआव जिखुनु जाया क्लासिक मेप रेंक मेप जिखुनु जाया मेच गेलेया मानो जोङो बेबायदि बिबार नुनो मोनगोन। नैबे बिबाराव जोङो क्लेम खालामनो मोनगोन। दायो नै आं बे बिबारखौ क्लेम खालामबाय 2 क्लेम। आरो सेकेन्डआव दं इन क्लासिक रेंक मेट 3000 एम माने डेमेज खालामनाय, बेयो मोनसे पइन्ट। जोङो बेयावबो क्लेम खालामनो मोनगोन। जोङो बेबायदिनो क्लेम खालामनो जोङो मा दंबावो बेखौ कमप्लिट खालामनांगोन। बे मिशन होनाय दङ। बे मिशनखौ कमप्लिट खालामनानै बे बिबारखौ जोङो कालेक्सन खालामना लानांगोन। कालेक्सन खालामनानै जोङो जेब्ला क्लेम खालामगोन ना, अब्ला जोङो नैबे पइन्टआ बारायबोदों। नै बे पइन्टआ बारायबोयै जोङो नैबे बक्सआव मा मोनगोन, जोङो बक्सआव होनाय दङ बेनार होनाय दङ 10 बेनार। बे 10 बेनाराव जोङो जिखुनु जाया मोनसे कालेक्सन खालामनानै लानो हागोन। आरो जोङो बेखौ कमप्लिट खालामनानै आरो दैलि 4 AM सानफ्रामबो दैलि बियो बे सानफ्रामबो दैलि बे माबाखौ मिशनखौ कमप्लिट खालामबाय थानांगोन। बे मिशनखौ कमप्लिट खालामोब्ला जोंहा नैबे पइन्टआ बारायलांबाय थागोन। जोंहा बे पइन्टआ बारायलांबाय थायोबा जोङो नैबे बक्सआ कमप्लिट जानाय लोगो कमप्लिट जायोबा जोंहा बेबायदि नुनो मोनगोन। दायो जोंहा नुनो मोनबाय, जोङो बेहाय फार्स्ट बक्सआव दङ बेनार 3 बेनार होनाय दङ। 3 बेनाराव जोङो जिखुनु जाया मोनसे कालेक्सन खालामना लानो हागोन। आरो जोङो दानिया फैदो 2 बक्सआव नायदिनि। 1 बक्सआव 40 फ्लावार्स बिबार मोननांगोन जोङो।
1 बक्सखौ कालेक्शन खालामनो थाखाय 40 फ्लावार्स आरो 2 बक्सनि थाखाय जोङो 80 फ्लावार्स कालेक्शन खालामना लानांगोन। आरो बे 2 बक्सआव जोङो मा दङ नायदिनि 2 बक्सआव दङ सार्फबोर्ड दङ 3 सार्फबोर्ड। जोंहा बे 3 सार्फबोर्डआव जिखुनु जाया मोनसे कालेक्शन खालामना लानो हागोन। आरो दानिया फैदो नेक्स्टआव 3 नाम्बार बक्स। 3 नाम्बार बक्सआव जोङो मा मोनगोन नायदिनि। आरो बेयाव बिबारखौ फ्लावार्सखौ मोनबेसे कालेक्शन खालामनांगोन 120 टा कालेक्शन खालामनांगोन। 120 टा कालेक्शन खालामबा जोङो मा मोनगोन जोङो नायदिनि दायो। वाव क्या बात है। जोंहा गार्ल्स का माबा होदों इयाव ड्रेस होदों नंगौना नङा। बिदिब्ला बेसेबां इन्टारेस्टिं जोङो फ्री इभेन्ट्स फ्रीयावनो जोङो 2021 निउ हेपि निउ इयाराव जोङो माबायदि ड्रेस मोनगोन जोङो गार्ल्सफोरनि लेडिसफोरनि बहुद मजा इन्टारेस्ट। जोङो नोंथांमोना थाबनो मिशनखौ कमप्लिट खालाम आरो मिशनखौ कमप्लिट खालामखांनानै जोङो जिखुनु जाया मोनसे कालेक्शन खालामना लादो। बबे मोनसे ड्रेसा अपि जोङो अपि ड्रेसा जाहैबाय जोङो नैबे गेजेराव थानायानो अपि बायदि मोनदों आङो ड्रेसखौ। नोंथांमोना नायनो हागोन माबायदि अपि नांदो क्या मजा बे। नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो कमेन्ट खालामनो हर माबायदि नुदों ड्रेसखौ नोंथांमोना गोख्रैनो। आरो बेखौ नायनि बेबो अपि बाला नोंथांमोना लानो हागोन बबे मोनसेखौ मोजां नाङो। आरो मोनसेया माबायदि मोनसेयाबो नै बेबो अपि ड्रेस नोंथांमोना लानो हागोन बबे मोनसेखौ लायो। आंनि आन्दाजावथ' नैबेनो अपि बायदि मोनदो बेखौनो मोजांसिन नुदों आरो ड्रेसखौ। नोंथांमोना बबेखौ मोजां मोनो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय। आरो जोङो बेयाव दङ गिफ्ट जोङो 5 बाउचार बेखौथ' क्लेम खालामखाबायानो। जोङो नैबेयाव मोनसे मेप होदों। मेपआ माबायदि नै जों नायनो हागोन। मेपआ गोदान बियो गोदान मेप आपडेट खालामना होदों। बेयाव जोङो एक्सप्लराव थुना होयोबा मा नुगोन नायदिनि। एक्सप्लराव थुना होबा जोङो बेयावबो गेलेनो हागोन एक्सप्लर क्लासिक बारमुडा बेयो निउ गोदान आपडेट खालामना होदों। जोङो कालारिंखौ गारनानै जोङो मोनसे मेप बानायना होबावदों गोदानै। नोंथांमोना बिदिबा दिनैनि भिडिअखौ मोजां नांदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट आरो लाइक खालामना हर आरो कमेन्टआव खिथाहर दिनैनि भिडिअआ माबायदि जादों। आरो नोंथांमोना आंनि खेबसेबाव नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामहरबावबाय नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो साइडआव थानाय अल नटिफिकेसनखौ थुनानै होबानो जाबाय। नोंथांमोना बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय।